खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दानिया फैदो गाहाय रादाबाव। बिजेपिया जागोन ड्राइभार, आगदा आखि थागोन प्रमद हाग्रामा। एसीएस नुपुर बर'आ हमजाबाय। प्रत्यद माणिक्य देब बर्माया बीपीएफनि स्टार केम्पेइनार महरै फोसावदिंगोन। गिबि मन्थ्रिनि गोख्रै जौगानाय नोजोरनि बाहागो महरै मेडिकेल कलेजखौ फोसावनाय। आतासुनि हुमखि उकिल गगैया मोनद' हारिनि एसटि दाबिना सोमावसारनायखौ हाइजेक खालामनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। हाग्रामा महिलारिया 3 अक्ट'बर खालि बिटिसिनि चिफ महरै समायखिरा लागोन। सिलचराव सा 10 रहिंग्या हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। हाग्रामा महिलारिया देरहायोब्ला आंनाव सोंगोन आरो प्रमद बर'आ देरहायोब्लाबो आंनावनो सोंगोन। जुदि बिजेपिया गारियाव थाव सोनानैनो ड्राइभार सायो अब्ला आं बयखौबो लानानै आवगायलांनो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। समबारखालि क'क्राझार जिल्लानि आफलागावआव बनरगाव आरो दतमा काउन्सिल बियाबनि बिजाथि राजीव कुमार ब्रह्म आरो मनरन्जन ब्रह्मनि जानानै बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया गारि आरो थावनि बिदिन्थि होनानै बुङोदि देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिया हारसिंनो सोरखार दानो हानाय दोलो जागोन आरो खान्थियारि महरै हाग्रामा महिलारि, प्रमद बर' आरो अनजलि दैमारिखौ लोगोआव लानानै सिगांलांगोन। बबेखानि ड्राइभार आरो थावआ नरेन्द्र मदिनि जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुङो। बेनि अनगायैबो बनरगाव बियाबनि सिङाव गंसे नार्सिं कलेज लुफुंनाय, सेरफांगुरियाव बिर सिलारायनि मुसुखा गायसननाय, गंगिया दैमानि खुरखानायखौ होबथानाय, आफलागाव गोजौ फरायसालिखौ गोजौसिन गेजेर फरायसालिसिम जौगाहोनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांथि थावनिखौ हादरारि मान होनाय, सरलपाङा दैमानि खुरखानायखौ होबथानाय, जास्टिन लाक्रानि मुङाव गंसे स्टेडियाम बानायनाय आरो हेकाइपारायाव फुटब्रिज लुनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव फोसावनानै रादाय होदों। बेनि अनगायैबो बिजेपिया सोरखार दानो हायोब्ला सोरखारि बिथांखिफोरखौ मावफुंनायाव जेबो जाख्ल'नाय जानाय नङा होननानै गिबि मन्थ्रिया बुङो। बेल' नङा, बिजेपिया सोरखार दायोब्ला सिडिसिआव बिसायख'थि खुंनाय जागोन। पिएमवाइ न', अरुणोदय, आइजो इन्टारप्रेनशिप आरो गावसुंथा हान्जाफोरनो 10,000 रां होनायाव जेबो जाख्ल'नाय जानाय नङा होननानै गिबि मन्थ्रिया फोसावनायजों लोगोसे फैगौ नबेम्बरनिफ्राय गावसुंथा हान्जाफोरा 10,000 रां होगोन होननानैबो बुङो। मख'नो गोनांदि आफलागावआव खुंनाय बिजेपिनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव फ्रि अखा आरो गाज्रि बोथोरखौ नेवसिनानैब्लाबो रोजा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। जोबनायाव हमजाबाय एसीएस नुपुर बर'आ। सीएम भिजिलेन्सआ हमबाय एसीएस नुपुर बर'खौ। नुपुर बर'नि हेंथायै आयेननिख्रुइ बांसिन सम्पति सोरजिनायनि केस फाइल खालामनाय जादों। मख'नो गोनांदि सीएम भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफाननि टीमआ समबारखालि नुपुर बर'नि फ्लेटआव नोगोद 1,70 लाख रां जब्द खालामनो हादोंमोन। नुपुर बर'नि गुबुन न'आव सिग्रोमनानै जब्द खालामनो हायो 1,70 लाख रांखौ। बेनि अनगायैबो 2 कौटिनिबो बांसिन बेसेननि सना, चान्दी आरो हिरानि गहेनाफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। बेनि उनाव सीएम भिजिलेन्सआ एसीएस अफिसार नुपुर बर'खौ एरेस्ट खालामो आरो बै समाव नुपुर बर'आ सीएम भिजिलेन्सनि जिम्मायाव दं। रिपर्ट बायदिब्ला नुपुर बर'नि गुवाहाटीआव थानाय न'निफ्राय नोगोद 82 लाख रां, बरपेटानि न'निफ्राय नोगोद 10 लाख रांखौ बोखांनो हायो सीएम भिजिलेन्सआ। नुपुरनि 10 ट्रलिनिफ्रायबो बोखांनो हायो कौटि रां। बबेखानि नुपुर बर'आ मिशन बसुन्धरा बिथांखिनि गेजेरजों हानि नकल फोरमानलाइ खालामदोंमोन आरो जोबोर खम समनि गेजेरावनो कौटि गोसोम रां आरजिदोंमोन। नुपुरनि हेंथायै सर ओनसोलनि हानि मुङा बेबायदि आयेन बेरेखा हाबा मावनायनि अजद थिखांदों। अजद बायदियै नुपुर बर'आ हिन्दु सुबुंफोरनि हा-हुखौ स्रोदै सन्देह खालामजानाय सुबुंफोरनो गथायनानै होदोंमोन। गोबांथार बिबांनि रां लानानै माद्रासनि मुङावबो हा फाननो गनायथि होदोंमोन नुपुर बर'आ। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनायाव स्टार केम्पेइनार महरै त्रिपुरानि त्रिपा मतानि मासिगिरि प्रत्यद माणिक्य देब बर्मा। बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो थाखाय बड'लेण्डआव फैदों प्रत्यद माणिक्य देब बर्माया। मिथिनो हानाय बादिब्ला त्रिपुरा मतानि दैदेनगिरि प्रत्यद माणिक्य देब बर्माया हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ दोलोनि स्टार केम्पेइनार महरै बिटिसि बिसायख'थियाव फोसावदिंगोन।
त्रिपुरानि सासे मुंख'जाथाव राजखान्थिगिरि आरो ट्राइबेल दैदेनगिरि प्रत्यट माणिक्य देब बर्माया BPF दोलोनि बिजाथिफोरनि फोसावदिंनाय एबा मदद बुथुमनो थाखाय BTCनि गुबुन गुबुन बियाबफोरनि मेलाव बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों। मख'नो गोनांदि प्रत्यट माणिक्य देब बर्माया BTC बिसायख'थिनि फोसावदिंनायाव BPF दोलोनि जानानै बाहागो लानाया BPFनि फोसावदिंनायखौ ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि गेजेराव गोख्रोंसिन खालामगोन आरो गोनांथार बियाबफोराव हेफाजाब होगोन होननानै BPFनि दैदेनगिरिफोरा बुंदों। बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय मोनसे गिदिर थुलुंगानाय। आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावदोंदि तामुलपुरा थाबैनो मेडिकेल फरायसालिमा मोनगोन। लोगोसे ओनसोलनि सावस्रि सोलोंथाय, सानज'थाय आरो सुबुंनायखौ सोलायहोनो थांखि लानायाव जौगाथाय हाबाफारिफोरनि मोनसे फारिजों लोगोसे सुख्लाय सेरफाङाव गोसो गुदुं सुबुंफोरखौ थांखिनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि बे मेडिकेल कलेजआ गोजौ थाखोनि सावस्रि सुबिदाफोरखौ जोंनि सुबुंफोरनि खाथियाव लाबोनायनि अनगायैबो सोलोंथाय आरो साख्रिनि गोदान सुबिदा आरो खाबुफोरखौबो बेखेवगोन आरो गुबुन गुबुन गोनां मावथांखिफोरखौबो फोसावनाय जादों, जेरै गोदान लामा दाथाय, दै जगायनाय खान्थि आरो लाइमोनफोरखौबो गोख्रों खालामनाय हाबाफारिफोरखौ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि जौगाखांनाया गुदि थाखोसिम सौहैनांगोन आरो रावबो गामि एबा हारिखौ नेवसिनो नाङा आरो बेफोर खामानिफोरा जागायनो सिगांदों। लोगोसे सुख्लाय सेरफांनि सुबुंफोरखौ BJPनो भट होनो थाखाय खावलायदों। फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। जायगानि दैदेनगिरि आरो नोगोरारिफ्रा बे फोसावनायखौ बरायनानै बुङो दि बे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि नोजोरगोनां मावथांखिफोरखौ नेनानै दं। गिबि मन्थ्रिनि दावबायनाय आरो ओनसोलनि फारसे सरकारनि गोख्रों खोथा होनाया थागिरिफोरनि गेजेराव गोदान मिजिंखौ जाखांहोदों। शिबसागरनि MLA आरो ओनसोलारि राजखान्थि हानजा रायजर दलनि आफादगिरि अखिल गगैखौ टाइ आहम फरायसा आफाद आटासुनिफ्राय गोख्रों हुमखि होनाय जादों। हारियारि आफादा रां लानानै आन्दलन खालामो होननानै अखिल गगैआ अजद होनायनि हेंथायै टाइ आहम फरायसा आफादा गोख्रों बिजाथाइ होनानै अखिल गगैखौ गोख्रों रावजों सावरायो आरो हुमखि होयो। बेजों लोगोसे MLA अखिल गगैनि बानबुंथिया सरासनस्रा रायजो राजाफोरखौ गोनो गोथो जाहोनाय होननानै बुंदों आटासुनि आफादगिरि मनज गगैआ। बबेखानि आटासुआ रां लानानै आन्दलन खालामनायखौ माब्लाबाबो मदद खालामा होननानैबो बुङो। अखिल गगैनि दैदेननायाव कृषक मुक्ति संग्राम समितिनि आन्दलनाव आटासुआ गैयामोन होननानैबो रोखा रावजों बुङो। गुबुन फारसे मियाफोरनि मददगिरि अखिल गगैआ मोन द' हारिनो ST होनायनि सायाव बुजिनो हाया। अखिल गगैआ माब्लाबाबो ST खालामनो हाया होननानै आटासुआ बुङो। आटासुनि आफादगिरि मनज गगैआ अखिल गगैखौ मोन द' हारिनि ST दाबिखौ लानानै सोमावसारनायाव हेंथा सोमजिहोनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायो। बेल' नङा, जाय कृषक मुक्ति संग्राम समितिया गोबां बोसोरनिफ्रायनो मोन द' हारिनि ST दाबिनाय आयदानि सायाव जेबो फिनजाथाइ होआखै, बेनिखायनो बे सोमावसारनायखौ हाइजेक खालामनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानैबो आटासुआ सोगोमो। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया फैगौ 3 अक्ट'बरखालि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा चिफ महरै समायखिरा लागोन आरो BTC सोरखार दागोन। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव हाग्रामा महिलारिया 3 अक्ट'बरखालि BTCनि चिफ महरै समायखिरा लागोन। बेयो जोंनि बुंनाय बाथ्रा नङा, हाग्रामा महिलारिया गावनो बुंदों बे बाथ्राखौ। मख'नो गोनांदि फैगौ 22 सेप्तेम्बरखालि खुंगोन BTC बिसायख'थि। बेनि थाखाय BTRनि मोनबा जिल्लायावबो एबा BTCनि मोन 40 बियाबावबो गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो गासैबो राजखान्थि हान्जाफोरानो BTCआव गावबा गावनि सोरखार फैगोन होननानै दाबि खालामगासिनो दं। बेनि गेजेरावनो हाग्रामा महिलारिया आगानसे सिगांनानै BPFआ BTCनि सोरखार दानायनि खालारखौ फोसावदों। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव हाग्रामा महिलारिया बुंनाय बायदिब्ला 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती उनाव 3 अक्ट'बरखालि BPFआ BTCआव सोरखार दागोन आरो गावनि BTCनि चिफ महरै समायखिरा लागोन। बबेखानि समायखिरा लानाय हाबाफारियाव सोर सोरखौ आलासि महरै लिंहरगोन बेखौबो फोरमायदों हाग्रामा महिलारिया। देग्लायनि बिसायख'थियाव आथिखाल BTCनि चिफ आरो UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ गावनो जेनगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। काछार जिल्लानि सिलचराव सा 10 बांलादेशी रहिंग्या हमदों। सिलचरनि तारापुल रेल स्टेशननिफ्राय साखाथियाव गथ'सा आरो आइजोफोरजों लोगोसे सा 10 बांलादेशी रहिंग्याफोरखौ हमनो हादों होननानै मिथिनो हादों। जायगानि सुबुंफोरा हमदों सा 10 सन्देह गोनां रहिंग्याफोरखौ। बेनि उनाव सोंनाय फिननाय खालामनानै पुलिस बिफाननो गथायनानै होनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला हमजानाय रहिंग्याफोरा माखासे बोसोर सिगां बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै भारतआव हाबफैनानै खामानि मावनायनि असिलायै हायद्राबादाव थाहैदोंमोन। नाथाय भारत सरकारा हादरनाङै आयेन बेरेखायै हाबफैनाय गुबुनारिफोरखौ होखारनाय अपारेशन खालामनायनि उनाव बांलादेशआव थांफिननायनि थांखिजों हायद्राबादनिफ्राय रेलजों फैनानै सिलचराव ओंखारफैदोंमोन हमजानाय रहिंग्याफोरा।
मख'नो गोनांदि थांनाय दानाव काछार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सा 100निबो बांसिन बांलादेशी आरो रहिंग्याफोरखौ हमनो हादों आरो बिसोरखौ बांलादेशआव दैथायहरफिननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।